खुलुमबाय दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापुरि इउएन एकाडेमि जेरै गोबाव सम कर'ना भाइरासनि साग्लोबनायाव गोबाव सम 6 दानसिमहालागै मोनफ्रोमबो फरायसालिफ्रा बन्द जानानै दंमोन दायो बे बन्द जानानै थानाय गोबां फरायसालिफोरा दा खुलिफिनबाय दा बिनि सायावनो जोङो दिनै कभिड-19 नि साग्लोबनायनि गेजेरजों सरकारनि बिथोन बायदि जिहेतु फरायसालिफोरा खुलिफिनबाय बे फरायसालिफोरा माबायदि बेबस्थाजों माबायदि थांखिजों बिथांमोननि जिहेतु फरायसालिफ्रा खुलिदों एबा दैदेनबाय थादों बिथांमोननिफ्राय जों मिन्थिना लानि जे सरकारनि नियम एबा निति बायदि बिथांमोना फरायसालिफोरखौ सलायदोंना सलायाखै बिनि सायाव जोङो केमेरा पार्सन सुबिराम बसुमतारी बे फंबायनि जिहेतु केमेरानि गेजेरजों जों दिन्थिफुंनो नाजागोन जे गोबाव सम लकडाउन जानायनि जाहोनाव 6 दानसिम बन्द जानायनि जाहोनाव गोबां फरायसालिफ्रा फरायनाय एबा गोबां गथ'फोरा जिहेतु फरायफुबाय थानाय गथ'फोरनि सायाव गोबां उसुबिदा जानानै दंमोन दिनै बेनि जिहेतु कभिड-19 नि बेमारखौ होखारनो हायाखैब्लाबो नाथाय दिनै फरायसालिफोरखौ खुलिनो थाखाय बिथोन होनाय बायदि बिथांमोना दिनै फरायसालिफोरखौ खुलिफिनबाय बिनि सायाव जों मिथिना लागोन जे बिथांमोननि जिहेतु निति आदर्श जिहेतु सरकारनि बिथोन बायदि बिथांमोना गथ'फोरखौ सामलायदोंना सामलायाखै बिनि सायाव जोङो दिन्थिफुंनो नाजागोन मिथिना लागोन जे दिनै 6 दानसो सिगांनिफ्राय बन्द जानानै 6 दान जाबाय बे बन्द जानायनि गेजेराव दिनै फरायसालियाव फैनानै बिथांमोना माबायदि मोनदों बाबुनि मुङा मा आंनि मुङा सुदेमसार दैमारि बे बबे थाखोआव फरायो नों दा 10 थाखोआव फरायो नोंसिनि जे फरायसालिया 6 दान जाबायमोन बन्द जानाया दिनै 6 दाननि उनाव फैनानै नों माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों आरो नोंसोरखौ मा नियमजों बे फरायसालियाव फैनो थाखाय खावलायदों सारमोना जोंखौ स्कुलाव फैबाथाय मास्क आरो सेनिटाइजार लाबोफानानै फैनो खोन्थादों दिनै बिथांमोना निस्सय बिसोरनि फोरोंगिरिफोरा निस्सय मोजां बोसोन होनानै बिथांमोननि क्लासखौ दैदेनबाय थादों आरो बिनि गेजेरावनो जोङो हिन्जावसाफोरनिफ्राय जों मिन्थिना लानि जे मा मुं माहि बसुमतारी बेसे थाखोआव फरायो थाखो 10 थांनाय जिहेतु लकडाउन जे भाइरासनि थाखाय लकडाउन जानानै दंमोन बै समाव नोंसोरखौ अनलाइन क्लास होदोंमोन ना बे अनलाइन क्लास लानाय समाव माबायदि मोननाय मोजाङानो होमबाबो क्लास जाबाथाय माने मास्टारफोरा मोजाङै हायिखौ सोंनानै लानो हायोना होमबाथाय मोजां आरो दा बै समाव नोंसोरो क्लास लाबाय थानाय समाव अनलाइन क्लास लाबाय थानाय समाव नोंसोरो न'निफ्राय जिहेतु क्लास लाबाय थानाय समाव बै समाव नोंसोरो आरो बेलेग हाबाफारिफोर लाबावदोंमोन नामा सारमोना नोंसोरनि जिहेतु लकडाउन समयसानि गेजेराव लानाया लायाखै बेखौनो अनलाइनाव क्लासाव हरदा आरो दा नोंसोरो माबायदि रोंनाय बायदि मोनदोंमोन नामा अनलाइन जे क्लास लानाय समाव मोनदोंमोन बे अनलाइन जे क्लास लानाय समाव माबाफोर उसुबिदा जादोंमोन नामा नोंसिनाव जानाया बिदिनो जादोंमोन सम सम मबाइल मोना मबाइल मोनैनि जाहोनाव सम सम उसुबिदा जादोंमोन दिनै क्लास खालामफिननो मोननानै माबायदि मोनदों मोजाङानो मोनदों क्लास लायैनि जिहेतु खुलिनि सिगां माबाफोर बुंदोंमोन नामा सारमोना नोंसोरखौ बे क्लास हाबफैनो जुदि फरायसालियाव फैबा माबायदि फैनो थाखाय खावलायो जोंखौ मास्क गाननानै फैनो होदों आरो सेनिटाइजार लानानै फैनो होदोंमोन थारैनो बिथांमोना ससियेल डिस्टेन्स आरो सरकारनि नियम नितिफोरखौ मानिनानै बिथांमोना सोलिदों निस्सय केमेरा पार्सन सुबि बसुमतारी फंबाया दिन्थिफुंनानै जिहेतु दिन्थिफुंबाय जे बिथांमोननि फरायसालिया थारैनो सरकारनि नियम निति बायदियै सोलिदों आरो ससियेल डिस्टेन्सखौ जों नुनानै मोनदों थारैनो नियम नितिखौ लानानै जे दैदेननायाव बिथांमोना गोसो होदों थारै जोङो बेलेग क्लासाव जों हाबबावनो नाजागोन बिथांमोननि जिहेतु क्लास 10 थाखोनि क्लासनिफ्राय जों मिथिना लाबाय बिथांमोना ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै थारैनो सोलिदों दायो नैबे रुमावबो जों हाबनो नाजाबाय दा बे जिहेतु 6 दान सिगांनि 6 दान जाबायमोन बिसोरनि स्कुल कलेज फरायसालिफ्रा दा बेयाव जोङो माखासे नुथायखौ दिनै गोबाव समनिफ्राय स्कुलफ्रा बन्द जाना दंमोन जे कभिड-19 जे बेरामनि थाखाय दिनै 6 दाननि उनाव फरायसालिखौ जिहेतु दैदेनफिनबाय बा खुलिफिनबाय बेनि सायाव माबायदि बिथिंजों बा माबायदि बेबस्थायै बे फरायसालिखौ दा दैदेनबाय थादों खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड खौरां
प्राइम 24 हेडलाइन्सनिसिम गिबि गिबियाव खुलुमबोबाय। ओरैनो नोंथाङा जा सोंथिखौ सोंदों, ओरैनोथ' जोंनि फरायसालिया जोंनिल' नङा, दुलाराय हादरावनो COVID-19 दा पेन्डेमिक, दा बेनि गोसारनायनि थाखाय गोलाव सम 6 दाननि बाराबावसो 6 दान खावसे हमजाबाय आरो फरायसालिया बन्द' जानानै दंमोन। दा ओरैनोथ' बेखिनि समाव गोबांथार खहा जाबाय। दा बेखौ बयबो मिथिगौ, आंनि बुंनायल' नङा। दा बेखायनो सरकाराबो थांनाय 21 सेप्तेम्बर, दा बेनिफ्राय 9, 10, 11, 12 बे क्लासखौ माखासे नेमखान्थिनि गेजेरजों दा खुलिफिननायनि अर्डार होदों। दा बेखौ जोङो जेसे हागौ बे नेमखान्थिखौ मानिनानै फरायसालिखौ जोङो खुलिनो नाजादों, खुलिबायबो। 21 सेप्तेम्बरनिफ्राय जोङो जागायबाय। नेमखान्थिखौ जोङो जेसे हागौ मानिनो नाजादोंमोन, बे आरो बे समाव बबे बबे क्लासखौ दा रेगुलार खालामनाय जादों? ओरैनोथ' सरकारा बिथोन होनाय बायदियै 9-10 थाखो, दा बे थाखो मोननैखौ जोङो रेगुलार खालामनाय जाहैबाय। दा बेखौबो जोङो हानजा हिसाबै, ग्रुप हिसाबै जों बोखावनानै रेगुलार खालामनाय जाहैबाय, क्लासखौ खालामनाय जाहैबाय। आरो बे समाव फैबाय थानाय 2021 मायथाइनि जिथु मेट्रिक आनजाद, जिथु 6 दान सम ओरैनो जिथु अनलाइन क्लासबाबो जाफुङाखै बायदि जों नुनानै मोनदों। आरो दा बे गथ'फोरखौ थांनाय समफ्राव जिहेतु UN एकाडेमि जिहेतु निफ्राय मोजां मोनसे फिथाइ लानानै जिहेतु उथ्रिसार जानो हादोंमोन मेट्रिक आनजादाव, एबार फैगोनाव जितु बै थाबोनायफोर बायदिनो मोजां मोनसे फिथाइ लानो थाखाय नोंथांमोननि फरायसालिनिफ्राय माबायदि बेबस्था लादों? दाथ' बेखौ आंनिफ्राय थोंजोङै बिदि फैगौ 21 जिथु मायथाइ 2021 मायथाइ, बेवहाय HSLC आनजाद जिथु जागोन, दा बिनि फिथाइखौथ' आङो दा बोरै बुंबावनो। बेखौ बुंनो थाखाय एसे आख' फाख' जाहैबाय। मोजाङाथ' जोङो नाजादोंमोन, गोलाव सम बन्द' जाबाय, बन्द' जानायाथ' गोबां खहा जालांबाय। अबस्से मोनसे खोथा, जेनेबा दा सरकारा अभारअल सिलेबासखौ 30% खमायना होनाय जाहैबाय। दा बे हिसाबै जिहेतु सरकारा फोसावदों, सोलोंथाइ जिथु एजुकेसन जिथु डिपार्टमेन्ट, दा बिथांमोना बुंनाय बायदिब्ला दा जिथु आनजाद HSLC आनजाद, बेयो एसे लेटै जागोन, एसे लेट जागोन बियो। जेनेबा थांनाय बोसोरफ्राव, सिगांनि बोसोरफ्राव फेब्रुवारि मासफ्रावनो जायोमोन, दा बेयो एसे उनाव जागोन होननानै बुंदों। बेबादिबा जोङो थारैनो सम मोनगोन, जोंनि सिलेबासफोरखौ जों फोजोबनो सम मोनगोन। सिलेबासफोरखौ जों फोजोबनो हायोब्ला जोङो जोंनि फैगौ बोसोरनि जा रिजाल्ट, बे रिजाल्टखौ जोङो मोजां खालामनो हागोनखौनो जोङो जा मोनसे फोथायनाय दं, कनफिडेन्स मोनसे दङ। दा बे कनफिडेन्सजों जोङो क्लासखौबो जागायबाय। बेयो जोंनि उनाव थारैनो मा जामारगोन बेखौथ' बुंनो हाया, अब्लाबो जोङो मोनसे कनफिडेन्स लादों। सिगांनि बोसोरफ्राव गथ'फोरा जेरैबायदि रिजाल्ट खालामदोंमोन, जों बेबायदि रिजाल्टखौनो खालामनो हागोन आरो खालामनायखौ जों नाजागोन जोंनिफ्राय। दिनै बे खम सम बारा गैला, बे जिहेतु फैगौ मेट्रिक आनजादा दिनै जोंनि बिजोंनि गेजेरजों जितु फरायसाफोरनि एबा गार्जेनफोरनि सायाव माबाफोर बुंनो सानो नामा, जिहेतु फैबाय थानाय समफोरखौ मोजाङै दैदेनलांनायाव हेफाजाब होनो थाखाय? जिहेतु बे पेन्डेमिकनि समाव, बे मोनसे गिख्रंथाव मोनसे थासारिनि समाव, दा सोलोंथाइनि जा क्लासफोर, सोलोंथाइ लानायनि जायफोर सम, बोथोरफोर, थासारिफोर, दा बेथ' गाज्रिखा नालाय, बे गाज्रिनि बेलायाव खहा जालांखाबाय, गोबां खहा जाबाय। दा बेखौ नायनानै दा फरायसाफ्रा 30% खमायदोंब्लाबो एसे बांसिनै फरायसाफ्रा नाजानांसिगोन। फरायसाफ्रा
बांसिन नाजानायनि गेजेरजों मोजां रिजाल्ट खालामनो नाजाखानांसिगोन जों फोरोंगिरि हिसाबै जों नाजाखागोन जोंनिफ्राय बेवहाय गार्जेनफ्राबो हेफाजाबथ' होखानांगोन गार्जेना थिग थायोब्लासो फरायसाफोरनि रिजाल्टफ्रा मोजां जायो होननाय बाथ्रायाथ' बे नंखाया जाय गार्जेना कनसियास जाय गार्जेना सांग्रां बे सांग्रां गार्जेननि गथ' गथायफोरनि रिजाल्टफ्रा सिगांफ्रावबो मोजां जाबोदों इयुनावबो बिदिनो मोजां जागोन आरो दिनै जिहेतु फरायसालिफोराव गोबां गथ'फ्रानो किसुमान बेमारनिखौ गिनानै क्लासफ्राव फैयाखै होननानै जों मिथिनानै मोनदों बे नोंथांनि स्कुलफ्रावबो फरायसालियावबो बेबायदिनो सोरबा फैयि दं नामा? बेथ' जादों थासारियासो बायद' खालामो नालाय जादों बेबादिनो जादों ओमफ्राय दा बे जिथु समस्या बे जिथु COVID-19नि जिथु समस्या दा बे समस्यानि थाखाय क्लासखौ खालामाबा उनाव माबायदि रिजाल्ट जानो हागौ बायदि सानो जिहेतु दिनै क्लास खालामाबा बिराद लकसान जागोन जोबोद लकसान जागोन जोबोद खहा जागोन बिनि सायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा जाय क्लास खालामनो फैयाखै COVID-19खौ जाय गिनानै दङ बिथांखौ मा बुंनो सानो? ओरैनोथ' बेनि थाखाय गार्जेनफ्रा सांग्रांसिन जानाया मोजां फरायसाफ्रा गथ'फ्रा थोंजोङै बेफोर बाथ्राखौ बुजिजोबनो हानाय बिदि गोहो गैया गार्जेनफ्रासो बुजिनाया मोजां गार्जेनफ्रा बे गथ'साफोरनो फरायसालियाव फैनाय समावहाय जेरैबायदि नांगौ दिनैनि बोथोरखौ नायनानै मास्क गानहोनांगोन हेन्ड सेनिटाइजारफोरखौ हरफानांगोन लोगोसे दा बेखौ बेनि अनगायैबो लामा सामाफ्राव फैनाय समफ्राव जेराव क्राउडेड जेरावनाखि बिहिर सुबुंफोर जेरावनाखि ज' जादों दा बेफ्राव हाबहोनो नाङा बेफोर माखासे बोसोनफोरखौ गार्जेनफ्रा होनानै फरायसालियाव दैथायहरथारनांगोन फरायसालियाव दैथायहरनो हाबासो बेनिफ्राय जों मोजां रिजाल्टखौ जागोन होननानै जों बुंनो हायो बे आरो दा माने दिनै जोङो COVID-19 बारग'नोबा गावनि डिसिप्लिन मेनटेन खालामनानै सोलिब्लानो जों बारग'नो हागोन होननानै सानो ओरैनोथ' COVID-19नि बेराम गोसारनायनि जायफोर माने जाहोनफोर दा बेखौथ' दिनै गोदानै बुंनांगौ बाथ्रा नंला दा बेखौ दा निउसाव मेडियाफ्राव बेखौ मोनखाबोदों बेनि गोसारनाय बोरै सन्देरनो हागौ बोरै सासेनिफ्राय बोरै गोसारनांगौ बे आरो दा बेखिनिखौ जोङो मानिनानै सोलिब्लानो जाबाय जेसे हागौ सोलिनांसिगोन ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन बयबो बे आरो बेनि उनाव मास्कखौ जोङो गानथारनांसिगोन बयबो हेन्ड सेनिटाइजारखौ जोङो बाहायथारनांसिगोन बयबो बे आरो दा बेखिनिखौ बाहायनानै जोङो बेरामनिफ्राय बारग'नो हानायाथ' हानांगौ हायाबाथ' माथो खालामबावनो थेवब्लाबो जों जेसे हागौ बेखौथ' नाजानांसिगोन दा बेनि गेजेराव जोबथारनायाव जिहेतु फैबाय थानाय समफोरखौ माबायदि दैदेनलांनो सानो? दा फैबाय थानाय समफ्राव सरकारा जि नेम निथि खालामनानै होदों दा बेबादिनो जोङो दैदेनलांसै सरकारा जुदि फरायसालिखौ खुलिनो होयो बेबादि थासारियावनो थाबाय थानो होयो बिदिबाथ' जोंनि थाखाय मोजां जोङो बेखौ रानखौ खालामबाय थासिगोन जिहेतु रिजाल्टखौ फैगौ बोथोरावथ' मोजांखौथ' खालामनांगोन नालाय नाजानांसिगोन नोंथांमोननि जे फरायसालियाव गार्जेन मिटिं लादोंमोन बे गार्जेन मिटिंखौ मानो थाखाय लानाय जादों? ओरैनोथ' गोलाव सम बे पेन्डेमिक बे थासारिया जोंखौ जुब्रा खालामखाबाय बेखिनि समाव क्लासफ्रा बन्द' जाबाय गोलाव सम बन्द' जाबाय दा गोलाव सम बन्द'नि उनावहाय 21 अक्ट'आव जोंनि बे फरायसालिखौ बेखेवफिननो थाखाय सरकारा जिहेतु बिथोन होबाय दा जों खुलिबायबो खिन्थु दिनैनि दिनावबो बे पेन्डेमिक बे थासारि बे गिख्रंथाव थासारि बेनिफ्राय जों बारग'नो हायाखै दा जेसे हागौ दा बेनिफ्राय सांग्रां जाहोनो थाखाय जोङो क्लास वाइसआव बिदि गार्जेन मेलखौ खालामनो नाजादों जोङो दिनै 10 थाखोखौ लेंहरदोंमोन गाबोन जोङो 9 थाखोखौ लागोन 9 थाखोनि गार्जेनफोरजों जोङो दा बेनि सोमोन्दै जेरै हागौ सांग्रां खालामनो थाखाय जाहोनो थाखाय जोङो नाजागोन बेजों लोगोसे जोङो बुंनांगौ जायो बाथ्राखौ दा प्राइभेटब्लाबो फोरोंगिरि गभर्नमेन्टब्लाबो फोरोंगिरि दा फोरोंगिरिफोरनि प्रफेसन जिथु थांनानै थानायनि राहा दा बे जाहैबाय फोरोंगिरि मावनानैनो दा फिस पासजों सोलिनांगौ जाहैबाय प्राइभेटनियाथ' फिस पासजों सोलिखाथारनांगौ दा बेखौबो जोङो बे गोलाव सम बन्द'आव गार्जेन सासेनिफ्रायबो जोङो बा फरायसा सासेनिफ्रायबो फिस पास बिदि बियाखैमोन दा फिस पासनि बेलायावबो
सरकारा माखासे नेमखान्थि बानायनानै होदों बे नेमखान्थिफोरखौ गारजेनफोराथ' बयबो मिथिजोबा नालाय बेखायनो सांग्रां खालामनायजों लोगोसे दिनैनि थासारिजों मोगा मोगि जानो थाखाय सांग्रां खालामनायजों लोगोसेनो बे फिस पासनि सोमोन्दैबो एसे रायज्लायफादोंमोन दा फैगौ बोथोराव जोङो मा रोखोमै जोंनि HSLC आनजाद बे आनजादखौ जोङो मा रोखोमै जों मोजां रिजाल्ट खालामनो हायो उथ्रिसार जानो हायो दा बेफोर नोजोरखौ लानानै दा बेफोर अबजेक्टिभ्स आरो दा बेफोरखौ लानानै दिनैनि बे मेलखौ लिंदोंमोन दा सावरायखांबाय जोङो बेखौ मोजाङै मोजां जोबलांबाय माबानि गेजेरजों जितु फिसखौ जितु माबायदि लानाय जादों जितु गोबाव सम बन्द जानायनि जितु बेखौ फुरानो लानाय जादों ना बेयाव माबा मोनसे हगारनाय सरकारनि बिथोन बादियै मार्च दानसिम फिसखौ आबुङै लानो बिथोन होदोंमोन दा बेखौ जोङो लासिगोन मार्चसिमै जानुवारि फेब्रुवारि मार्च बेयो सिगांनि जेरै बे आबुङै थासिगोन बेनिफ्राय बे एप्रिल दानखौ 50% लानो होनाय जादोंमोन बे हिसाबै 50%खौ लासिगोन जोङो बेनिफ्राय मे जुन जुलाइ आगस्ट दा बे दान मोनब्रैखौबो जोङो बेखौ सरकारा 75% लानो बिथोन होदोंमोन दा बेबायदिनो लागोन जोङो सरकारनि नेम निथिनि बाहेरा जों मोनसेबो खामानि बिदि मावनो सानाखै जों बेबादिनो